Good morning लोगोफोर खुलुमबाय आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायना लाग्रोबाय सनाफोर दिनै आङो बहा थांनो नागिरदों सनाफोर आंजों लोगोसे फैबाय थादो होमबानो मिन्थिगोन बहा थांनो नागिरदों दखाननिफ्राय थालिरबो लाबाय दायो लांनो थालिरखौ लाबाय दायो जाबथाम न'आव सफैबाय आं सनाफोर दायो न'आव सफैनानै नै सनाफोर आं बिबार खागासिनो दायो जयग'नि थाखाय बिबार नांगौ बिबार खाबाय नै जा बिजावजालिफ्रा मैगं हागासिनो थारसै फिसालानि खानाय सिननायनि रेडियानो जाजेनबाय हाजेनबाय जैग'खौ होगासिनो दायो बे बाबुनि खानाय दोननायनि थाखाय दिनै जैग'खौ होबाय जैग' होनानैसो खानायखौ दिनै हगोन नालाय लोगोफोर खानाय सिनग्राखायानो नै गाबबायसो दाना जारलाहाय सयथिबो फिसालानि खानाय दोननायखौ दिनै सिनबाय खानाय सिनजाग्राया गाबनायानो अबस्थायानो गैया नै बोरै जाखो बुरिनि बोराया थाख्ला फाइनालि दिनै खानाय सिननाया जाबाय दायो खानायखौ हबायानो नै खानाय हनायखौ नै बेहाय थफ्ला खाफिनबाय दायो दैयाव गारहैसिगोन बेखौ दैयाव गारहैगोन ने बेखौ दैयाव गारहैसिगोन बेखौ न'खराव दिनै प्राइस रोखांनानै दायो बाथौ रायथिनानै होबावबाय खानायखौ गारखांनानै जोंहा नै बेवाया अमा बेदर एवनो बहायजेनबाय बिराद गोथाव एवो जोंहा बेवाया बियो हा नै जोंहा ओरैहाय हिनजावसानिफ्रा जोंहा रेडि खालामगासिनो दं मा देदों बेहायलाय गोदैल' जाहैदों सामब्राम गुफुर हाइजें देबाय ओरैहाय नै आलासि बिथाङाबो जोंहा बानलु हाखावदों लागाव बेवाय जोंहा होजेनबाय नै एरजेनबाय उरजेनबाय बे आब'आ दिनै मोनलोङैखाय आखाइ मावदों खोमालाय नै बेदरखौ खोख्लैगासिनोसो माथो खेबनांगौ रा दे आब'आ बानलु देगासिनो जोंहा आब'खौ एसे देखायनोसै बिथाङा बिराद मावनो हायोहाय खामानिखौ मावग्राखा बिसोर गायनाय फुनाय जेबो जेना औ बानो रोङा गायनाय फुनाय मावनाय दांनाय नै जोंहा ओरै बिबोनाङा ना एवगासिनो दङ ना एवग्राखौ एसे देखायनांगोन ना नाया ना खर' एवबाय बिबोनाङा एवजेनबाय नै बेहाय ओरैलाय मा नै जोंहा बेवाया दालि एरगासिनो ओरैहाय दालि होबाय दालि जानबाय दा जयैनो जालायलायसै औ दा बेवायखौ जायो ने बेवायाबो नै कफि लाब्रानि आखाइजों जानजेनदों
नै आंना बेवाइ ओंखाम संदों बेवाइखौ एसे देखायसै आङो बेवाइखौ ओरैहाय दाउ बेदर एवनो नागिरबाय आं दाउ बेदर लकेल जायगायाव अमा जाया बेफोरनि थाखाय दाउ लकेला एवनोसै दाउ बेदर एवनायाबो मोनबाय लोगोफोर दायो एसे संख्रि साखिनायसै आङो थाल मोनलायलाङा संख्रि बेदरखौ खुरैयाव साखिबासो थाल मोनो आं साखिनायबाय बेदर एवनायखौ बरिया जादों आं संबा ओमफ्राय थावै बुस्थु गैखाया गोथावानो नै सनाफोराहा पनिर एवबाय बेहाय दायो बेदरफ्राथ' मोनखांजोब्बाय अलरेडि दायो पनिरजों आलुजों एवबाय आरो मिरामिसफोरनि थाखाय फिसालाया जोंहा खानाय गोलावा दा खानायखौ सिनाया बिदि नुबाय खानायखौ सिनखांनानै फिसालाया नै आं होफैनाय गस्लाखौबो गानबाय दायो जोंहा आजाया नै लोगोफोर दायो लाब्रायाबो मोनबाय नै बेदरबो ने बेवाइ संनाय बेदर एवनायाबो नै साइज जागोना जायाखै नायदो साइज जादोंना जायाखै कमेन्टआव हर नै संग्रा हायग्राया नै बियो दालि लोगोफोर ओंखामा नै बेयो ओंखाम टमेट' साटनि पनिरजों आलुजोंआबो मोनबाय सनाफोर दायो बिराद गोथाव संबाय आं संनाय माने जोज्रेलायखानाय जायो गोथावानो जाब्रेसिगोन दाना मिरामिस जाग्राफ्रा आंहा दिनै बियानि फिसायाबो आलासि जाफैदों बिदानि खानाय सिननायावहाय बेयो ना एवनाय नै फिसाफ्रा ओरै ओंखामा जाबाय दायो नोंसोर बेदर ना मोनाखै मोनजोब्बाय आङो दाउसो जागोन दे नालाय नोंबो दे संख्रि मोनगोन र' जाबाय ओरै दायो ओंखाम जागासिनो दायो जाग्राफ्रा नै जाजेनबाय बेवाइयाव जाबाय दायो नालाय बेवाइ नै बेवाइयाबो जाबाय नै ओरैहाय बेवाइमोनखौ खेबसै बेवाइमोनखौबो एसे खेबसै जाजोब्बाय आलासिफ्रा दायो दे जादो आलासिफोर बिसोर हिन्जावजालिफोर ओरैबो आलासि बेबो ना आलासिया ओंखाम जादों हनै जोंहा बेबो बिजावजालिफोर नै बेबो आब' बिजावजालि नै बियो बियादै फिसा बेबो दे जादो नै बेवहाय जोंहा जि खस्थ' बेदर एवबाय खस्थ'बो लाबाय दायो ओंखाम जाबाय बिबो नाङाबो नै ना एवग्राया नैबे बिबो नाङाथ' नै गोमोबो लाबाय गोजाबो गुफुरबो होख्लायजोब्बाय दा गोमोल'सै लाखांनानै जाजोब्बाय गोमो गुफुर गोजा गासिबो लागावजोब्बाय नैबे सेंग्रासोहाय बे लोङा बैसो लादों बे सेंग्रासो नै बिसोरबो देरहांनायसो सेंग्रा देरहांनाय ओरैनो सोमोन्दोआवसो बेवाय आरो गैथ'वा आब' लाबोथ'वाखै लाबोसिगोन दा साननैसो उनाव ना मा बुंनो जों सोंनाय बेवाय नैबे आंनि बेवाय जाखांबाय नै दहाय एसे लेट जाबाय भिडिअ लानाया आखाइ सुबाय नै बेबो बिबोनां
जादो आगैमोन दै नायाव दै एसे एवनो नाव नांनायालै ओंखाम जागासिनो दं बिजियाव दं लाजियो बे बिराद लाजियो नैबे बिबो नाङा लाजिगारो नै बिसोरो पस्ट खालि गोजा सनाफोर बिसोरखौ आवग्रिनोबा आवग्रिनो हागोन 10 बोसोरनिखौ लायो बिसोरना पस्टआनो गैया एकदम खालि आवग्रि हर बिखौ जाबाय नै आइमोन बिसोरो बिमाफ्रा माबा आङो इउटुब चेनेल खुलिनाय दं नालाय एसे देखायसै बाबाखौबो क'क्राझार सेरफांगुरि जिरायबाय नै आङो बिहावजों सेरावनो जिरायथारबाय साफायना लांदे खालामखाबाय बे आंनि बिहाव आंना साख्रियावला आङो सासे इन्सपेक्टर एरियानि आरो फिसालाया माबा अफिसार मिथुना बिदिखौ आं एसेयावनो फोजोबथ'नोसै सनाफोर जिखिनि देखायनो हायो देखायबाय दिनै फिसालानि खानाय सिननायनि भिडिअखौ बयबो अननानै नायलांजोबबानो जाबाय भिडिअखौ बयबो सापर्ट होलायदो सनाफोर जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंकिउ